नैबे सारनि जोनोम सान दं दिनै जोंना बोरायाखै सेंग्रायैनो दं दाबो मानसिखौसो बोराय बादि नुदों बांद्राय गिदिर नङा सारा सारजों थाफादोब्रा दे ओइ ब्लगारफोरखौ माबा खालामब्रा जाजोब दा मोनसे ओइ जागासिनो हगारसिनो रायलायबाय हनै हनै जागासिनो ओइ जोंना स्पेसेला बाहाय दं बार्थडेनिया लागा अमा बेदरलै बोरमा जोंना मेदामा थिग दंखायो गोथाव मोनजाबाय थायो जोंनि बायदि स्कुल बाव दङ गोख्रै जइन जाफै जोंनि बायदि स्कुल रावबो गैया मोनजानायानो जोबा जोंना बिराद मोजां एवखानाय नै बेदरा सारा एवनानै लाबोखादों मिसा सानदों नै जायगाखौ जागोन दा सार ओइ सार गोदान बेबो जागोन दा ओइ जोंना मिसा बेस्थ'थार ओइ सासे केकखौनो दाबो जागासिनो ओमफ्राय हारसिं जाजोबनो नागिरखो नामाखै बेलाय गावनियाबो फैगासिनो 20 जानुवारि फैदों पास लानानै खुदै गबाय नामा मिस खुदै गबाय ओंख्रिबो दं ओंख्रियाबो दा हानखादो जाबाय नै रुथि नैबे केक नैबे बोरमा नैबे खुरैयाव ओंख्रि फैबावगोन सबजि डाइरेक्ट लखब जाया होमबा माबा डाइरेक्ट लखब जाया होमबा खोस्लिजों होमबालाय लखबजोबदो ओरै होदो सामसखौ लाबोखादोंबा जाग्रोबावबायलै जोंना सासे जा रागा जाबावबाय नै गैला हाबला साराबो जोंना जाबाय बार्थडे नैबे सारनिनो अननायाव मोनजानो हाबाय जों मोनजाबाय ना नेक्स्ट बोसोराव आरो बांसिन गिदिरसिन खालामनो हाबावथों हा मोजां गोबाव 100 बोसोर जोरथों सार बिनिसिम जादों नालाय सिरि खादा नै गासिबो नै सिरि गोजा नैबेयाथ' हनै बेदरखौ नायखायो जाखौबो नायखाया साराबो जा आरामखा नै ओइ साराबो जाखांबाय बेयाव नै हारसिङाव हेलमेट दंबावबाय उनावनो मिस नोंनि हेलमेटआव फोनांबाय दे जा थाब हाबाबो मोनजालाबायथों बयनिबो गावनिनो हाबा मोनजानो थांगासिनो आंहाथ' मोनजाखासिगोन थामनेलाव होखाबायला जेरैनि थाखाय जायगा गैला खालि बेदरनि थाखाय जायगा दं
Unfiltered एकदम unedited भिडियो सारा भिडियो डाइरेक्ट सरजागोनल' बबे एंगोलजों खेबबाय थादों सारा रायदांगोन आरो लोमजानायखौ लायबाय मिनि फैलागोन माने आसोरनो हालालै सार मोजां बन्द' खालामहोदो मराया दा जाबाय सार जाबाय मिसफिया हनै हारा खेख्र'गासिनो गैला हनै गंजोब्बाय हगारबाबो जोंखौ दानख'ला गोदोहाय जों बिदि केमेरा खेबबा आंखौबो नुथों होननानै खाथियाव थालायोमोन माबा बिसिना थाखुमायसै दाना औ सार गोजोननाय थाबाय सारनिसिम